गोजोननाय मोनदों दिनैनि जिथु नुथाय बेयो गोमोथाव आरो सोमोनांथाव मानो होनना बुङोब्ला दिनै जोङो फुंनिफ्रायनो मोजां थांखि लानानै नैबे डिसि कर्टआवहाय उदालगुरि डिसि कर्टआवहाय गावगायनि जोंनि दोलोनि मन'नयन पत्रखौ जोङो दाखिल खालामनो फैदों दा बेयाव नमिनेसन साबमिसन खालामनायाव जेरैबायदि जोंनि कार्यकर्ताफ्रा जोंनि शुभाकांक्षिया जोंखौ जेरैबायदि मदद होदों गोमोथाव दा बेखायनो आसा फारिनाय थादों जानो गोनां 2022 मायथाइनि जिथु आसाम बिधान सभानि माने बिसायख'थि बेवहाय जों 100% देरहागोन। माबायदि देरहानाया जों देरहागोन जोंनि थांखिया मोजां जोंनि बिथांखिया मोजां जोंनि नैबे दोलोनि जिथु सान्थौ बे सान्थौआ मोजां ओंखायनो थांनाय समफ्रावबो जोंखौ जेरैबायदि समस्ति बायसियाव रायजो राजाफ्रा मदद होदोंमोन थिग बेबायदिनो नैबे फैबाय थानाय बिसायख'थियावबो थिग एखे रोखोमैनो जोंखौ मदद होगोन होनना जों गनायथियो। बेरगाव बियाबनि थाखाय मावनो गोनांथ' गोबां दं ओरैजाय सा ओनसोलाव गोग्लैसोना थानायखा भुटान माने इन्टारनेशनेल बर्डार हिमामुरियाव दङ गोबां जाथि जनगोष्ठी दङ बिथांमोननि ना लामा सामा जादों ना स्कुल कलेज जादों ना बायदिसिना जौगानाय हाबाफारिफोर जादों जेबोआनो जायाखै ओंखायनो मावनो गोनां खामानिफोरखौ जों हाजासे जुदि जोङो देरहायो जुदि आङो बे समस्तिनिफ्राय सासे बिजाथिनिफ्राय सासे सोद्रोमा जानो हायो अब्ला 100आव 100% आं मावफुंजोबनो हायाब्लाबो 50-60% बाबो आङो बायदिसिना जेंना जेंसिफोरखौ मावफुंनो थाखाय आं थाग थियारि जाना दं।